तामुलपुर फरायसालिमानि 2025निफ्राय 26 इं मायथाइनि गोरलै बिसायख'थिया जोबनानै थांबाय। तामुलपुर जिल्लानि बिखायाव थानाय तामुलपुर फरायसालिमानि 2025निफ्राय 26 इं मायथाइनि गोरलै बिसायख'थिया मैया मोजाङै मोजां जोबनानै थांबाय। बे बिसायख'थियाव तामुलपुर फरायसालिमा इउनिट एबसुजों मदद होजानाय टीम इउनिटी आरो गयबारि ब्लक बीएसइउजों मदद होजानाय टीम इंटीग्रिटी मोननै हानजाया बाहागो लादोंमोन। तामुलपुर फरायसालिमा इउनिट एबसुजों मदद होजानाय टीम इउनिटीनिफ्राय 9 बिजाथिफोरा देरहासार जानो हादों आरो गयबारि ब्लक बीएसइउजों मदद होजानाय टीम इंटीग्रिटीनिफ्राय 3 बिजाथिया देरहासार जानो हादों। टीम इउनिटीनिफ्राय देरहासार जानो हानाय बिजाथिफोरानो जाबाय आफादगिरि दोहोरोमसार दैमारि, लेङाइ आफादगिरि लाइमोन बर', लोगो नेहाथारि थमास रामसियारि, हिन्जावसाफोरनि जिरायग्रा खथा नेहाथारि पिंकुमनि बर', हौवासाफोरनि जिरायग्रा खथा नेहाथारि खोरोम ब्रह्म, समाज सिबियारि नेहाथारि बिरदाव दैमारि, बाथ्रा दान्थि नेहाथारि अनिता बर' आरो गेलेमु नेहाथारि अजित बर'। इंटीग्रिटी इउनिटीनिफ्राय देरहासार जानो हानाय बिजाथिफोरानो जाबाय गाहाय नेहाथारि सोमदोन बर', हारिमु नेहाथारि दिबिका दैमारि आरो थुनलाइ नेहाथारि ललिता बर'। बे समाव गोजान मोनाबिलि समनि साफ्रोमबो नैबे निउस चेनेल मिडिया नायगिरि साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ बरायनानै लाबाय। तामुलपुर कलेज स्टुडेन्ट इउनियननि जि खुंनाय जेनेरेल इलेक्शन, बे इलेक्शनाव टीम इउनिटीनि जानानै आं आफादगिरि मासियाव बिजाथि महरै गसंथिदोंमोन आरो लोगोसे टीम इउनिटीआ तामुलपुर कलेज इउनिट एबसुआ टीम इउनिटी मुं होनानै 17 बिजाथिफोरखौ तामुलपुर कलेज इउनिट एबसुनि कलेज जेनेरेल इलेक्शननि जि जेनेरेल इलेक्शन बेयाव 17 फारियै आफादगिरिखौ लाफानानै गार्लस कमन रुम बेसिम बिजाथिलाय फसंदोंमोन। बेनिनो आं आफादगिरि बिजाथिनि आं देरहासार बे समाव इलेक्शन कमिशनारा फोसावबाय। आंजों लोगोसे 8 बिजाथिफोरा देरहासार जाबाय। बेनिनो जों दुखु फोरमायनांगोन जोंनि गाहाय नेहाथारि मासिनि बिजाथि बिथाङा खम भटनि गेजेराव जेननांबाय आरो बे समाव आंनि टीम इउनिटीनि साफ्रोमबो देरहानाय बिजाथिफोरखौ आं बे समाव बरायनानै लाबाय आरो जोंनि जि बेरेखा दोलोनि जि टीम इंटीग्रिटीनि देरहासारनाय साफ्रोमबो बिजाथिफोरखौ बे समाव आं बरायनानै लाबाय आरो बिथांमोनखौ साबायखर बावबाय जिहेतु बिथांमोनाबो तामुलपुर कलेजनि जि जेनेरेल इलेक्शनाव बाहागो लाबाय। जियानो जा आं साबायखर बावनांगोन तामुलपुर कलेज इउनिट एबसुखौ। बिथांमोना मेंनाय बानाय गैयाजासे जि टीम इउनिटीखौ देरहानांगौनि थाखाय बिथांमोना खामानि मावबाय। साबायखर बावनांगोन बे फरायसालिमायाव फरायनाय साफ्रोमबो फरायसा बिथांमोनखौ। बिथांमोना गाव गावनि बेसेन गोसा भटखौ आंजों लोगोसे टीम इउनिटीनि 7 जि देरहासार बिजाथि बिथांमोननो होबाय। साबायखर बावनांगोन आंनि साफ्रोमबो लोगोफोरखौ जाय बिथांमोना आंनि थाखाय मेंनाय बानाय गैयाजासे बे जेनेरेल इलेक्शनाव टीम इउनिटीनि साफ्रोमबो बिजाथिखौ देरहानांगौनि थाखाय जिबायदि बिथांमोना खामानि मावबाय। साबायखर बावनांगोन तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, साबायखर बावनांगन तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद। बिथांमोना जि मोनसे गावनि बिबानखौ लानानै टीम इउनिटीखौ देरहासारथारनांगौनि थाखाय हर सान खामानि मावबाय। मेंनाय बानाय गैयालासेनो बिथांमोना खामानि मावबाय आरो उननि समाव बे फरायसालिमानि जि स्टुडेन्ट इउनियन बेनि जानानै फरायसालिमा जौगानांगौनि थाखाय साफ्रोमबो फरायसाखौ बे फरायसालियाव खौसेथि आरो गोजोनै खामानि मावलांनायाव साफ्रोमबो फरायसा बिथांमोननिफ्राय हेफाजाब मोनगोन आरो आसा खालामदों बे फरायसालिनि गोरायुंजों लोगोसे गुबुन गुबुन बिफाननि एसिस्टेन्ट प्रफेसर सार बिथांमोनाबो जोंखौ थुलुंगा हेफाजाब होगोन आरो जों जयै खामानि मावलांनायाव जाहाथे बिथांमोना थुलुंगा होयो बेखौ आसा फारिबाय आरो जोबथारनायाव बे फरायसालिमायाव फरायनाय साफ्रोमबो फरायसा लोगोफोरखौ साबायखर बावबाय जिहेतु बिथांमोना गाव गावनि बेसेन गोसा भटखौ जोंनो होनानै जोंनि टीम इउनिटीनि 8 बिजाथिफोरखौ देरहासार खालामबाय। एसेनोसै। खुलुमबाय, आं दिपिका दैमारि। दिनैनि जालांनाय तामुलपुर कलेज जेनेरेल इलेक्शनाव बीएसइउनि हेफाजाबाव बिजाथि महरै गसंनाय टीम इंटीग्रिटीनिफ्राय 3 बिजाथि देरहासार जाबाय। नैबे बिथाङा जेनेरेल सेक्रेटारि आरो नै बिथाङा लिटारारि सेक्रेटारि। आं कालचारेल सेक्रेटारि।
जोबोर गोजोननाय मोनदों उननि समफोराव कलेजजों लोगोसे फरायसा फरायसुलि बिथांमोनजों ज' जानानै जौगानायनि थाखाय खामानि मावलांगोन गोजोन्थों